Ekorno tamni bagi implement kaya barso dasung jawab mar. Noi. Kirpaya ekor tamni bagi implement kaya barso dasung jawab mar. Noi. Ayo. Bangladeshi 제 나이토네로 살만 나 시네 데빗 무라싱 1000 किलोमीटर याकुंगो हिमी थांमानि पैदल सिनि ट्रिपारसा एकर्डंनि बागै जे इलिगेल इमिग्रेशन नंनो अरने बागै आपनो जतो इशुनो तिनि ब जे तिनि जन्तर मन्त्र जे आपनो सपोर्ट खाइने सिनि ट्रिपारसा तिनि कुनो अर कलर करे जन कुनो हमबायो जों तिनि ओ जों जानजानि गामि हाकजायो जों तिनि मसल रेली खालायदों हमसं रेली खालायदों जों सपोर्ट खालायलायनि जे तिनि जन्तर मन्त्र जे प्रटेस्ट आपनो तिनि जों तिनि जतनो अर थांसा खालायने जे मानसा सिनि बर गोबां खबर तिनि मसल रेली प्रटेस्ट खायनि सपोर्ट खायदों तिनि भोट खायो खालायजाय दं सारामा तिनि अब गाबर्दी हापिओ जों सिनि एसेम्बली हिंगाके 17 गुलागाटी ताई एडिसन हिंगाके परजला जन्मजयनगर कन्स्टिट्युएन्सी अच्छा सार जोंथ' गोबां ससियेल मिडियानि गोसोखाङो हाय गोबां इउटुब पेज साइका फेसबुक पेज दखौ नुकमाखा दिनैनि जे आपडेट बुबाङो बे मुक्ति थिखलाय माने मुक्ति थिखलाय मुक्तिनाय दाबसोबो नथिफ्रा साराव अमरनो इसेपेनो वानसुगुनाया हनै मानो अमरनो दाम खालामनो सानो ना आबोथ' कखनो गुबैखौ जे दिनै कलमदि थिखलायदो बिनि फान थिखलायदो बेवनाय साथुं वाटै खायनै मुक्ति थिखलायनाय सिनिति जबा खायदों फाइट खायदों आगरतला दिल्ली अमा केम्बां लाइसुनाय बाहायके मानो बाहायके सिनि सल्युशन दं खाय मानो आबो को साइड दं सिनि पांसना नांगौ बि जतनो कसा कसम हिन्जाव जतनो थानसाके पालबाकसाके तै सिनि जुदा हासे रंने हाय अमहाय जराव गागे जतनो ताम कसा একটা পার্টিও ফাই ত্রিপুরা বসং কাইসা পার্টিও ফাইনাই মন্ত্রী কাইসা পার্টিও ফাইনাই গোबां सापर्ट खायगोनके वान सिनि मानथाय रक उनि थांना फैनाय अच्छा सार अमुके सुरु गुलागाट कन्डिसन सिस्टमना खबजाना करि खायो अमुकेना पाला जागाय दं ना दिनै तो सिनियर जे सिनि टिटिडिसि जत जागोन सिनि आगरतलाव दिनै नुगोन दंनाय दिनै सिनियाव गाबोन सिनि अब पारा गामि आमसे दिनै 9 तारिख सेप्टेम्बर जे protest rally omno support खायसिम दिनै जागा मसल ब्लेका हामबाय सानो मेदाना हामबाय मारुवा सोंबाय दिनै लगियाव फायम बागै जों किछु दिन आगे जों सायमानो जे सिनि जे हाबु बाग्रा ब जतनानो जे कबंमानि 2 मास आगे सिनि जे बरंगोनां डेभिड मुरासिं ब जे 8,000 किलोमीटर जे पेडल यात्रा त्रिपुरा टु दिल्ली ब जे हिमि थांमानि आबंखा सिनि जे त्रिपुरासानि जे मानदाय सप्ताय बा जे सिनि त्रिपुरासानि जे तीनटा डिमान्ड बिसास खालायै जे त्रिपुरासाया कट ओंखाय इलिगेल इमिग्रेन्ट्स ताइ ग्रेट त्रिपुरा लेन्ड अ तीनटा इसिनो तै ब जे पेडल यात्रा थाङै दिल्लीआव थाङै जे दरना नांनाय माने आबानो तैनो सोंथिनो जे जत जे सारा त्रिपुरा गोनाङैनो सोंथिनो र हमसां लेखाय दङ आबो जों कुनो पार्टी माने कुनो पार्टीनि सोंफ्लेक्ति यावैनो सोंथिनो हमसां लेखाय दङ जों पुरा टोटाली अजगा कुनो केसा कुफुर हियावै बीजेपी सीपीआईएम त्रिपुरा मथा एंगाथाय आईपीएफ हियावै सोंथिनो जत त्रिपुरा सानैनो जों अर जों खरांथिसै दंलायो बहुत खायो खायो दङ अमतिने जों गाबर्दी हाटिवा जों लेखाय दङ बर'नि सिमि सेंगैनाय बुरजारा थांनायनाय ना दाबसे पयन्त खायो दं जों
gabordi bazani simi sing himlakya himai horikanto chomoni tai yang tongo yang sukini chomoni जों आराम सिमी थांनाय जों सङाव माहिखौनो जों गाबो गाबदि हाथि अरं जों खाले जों अर फाइन फाइका इन्डिया बाना न थैनाय जे हिमबट हिमय दंनाय माने अमनो तिबो तिरबा हासने गनाङै गोरों गोरों खाय गोमामा जागानो अमाके अमनो थैनो माने खरां दिसलाय दंलायो गा तिनि जों आपडेट नुका सिने बुबाग्रा जे मकल मुक्ति खिखलायनाय जे कक सामोन अमनो थैले ताम कक साना मुसुनो आं सिने लुकुराना आं गाबनो कक जानाय जे सिने गरं गोनां जे दाखुक डेभिड मुरासिं बतनि आनि बागै जे पेडेल यात्रा खालामनानै जों बनो सापर्ट खालामनांगौ कारण दिनै अजगाबो ब गोसा कुफर हियावै सिने जे तिप्रासानि खरांनो ब दिल्ली पर्यन्त ब माने सगैनाय हनै न बतिनि जे अमा हाइके स्टेप नामानि का आं गाबनो कक जानाय फायदि जों थांसा दङै सिने जे मानथाय सप्ताहरावनो जों बाहायके सोंथि खालामनो बा बुबाग्रा जोंनो जे कक माने जों बुबाग्रानि कक खालामनानै जों बाहायके असिनि जे मानथायरावनो जों इमप्लिमेन्ट खालामनो जों आबनो जों बुबाग्रानि थानि जों लगिरलाय ब्लाक खामानि सिनि मनो गादि सा आनि बुं जुतन देबो माने ताब बरक आं खरसा ससियेल एक्टिभिस्ट त्रिपुरान सिमी हिमिना दिल्ली जरा हांगै तिप्रासरनि सभा तिप्रासरनि बिरमान कपाल बिरमानो मान थाइनो जे तिप्रासरनि दिमान मान थाइनो हिमि थाङै सानाय बरंना डेभिड देब्रुमा बर बताबो सुपर्यन्त बबाहाय पजिसन हाय का बबाहाय आपडेट मा खानर ngै पुलानो चिनि मेडिया तापुनो हमबाय चिनि जतो सुंता चिनियो त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सांगै चिनि मखको कुमा तुनान बगे थानि बागै कखे माहाचे चिनि जतोनो साइमानो ससियल मिडियानि बिसिंतै चिनि एसे खरं खरं कसरी चिनि ताकुक डेभिड मुरासिं गरम गोनांबो थांनाय दिनि न फार्स्ट 2 days बुंनाय खोना बुंनाय दिनि बुंनाय दिनि गर फार्स्ट आरो माने तामने आसु लाखिया सिटिं डेमोनस्ट्रेशन माने चां खेफर कुनो तामने चिनि इको इन्डियानि फ्लेग दिनि बर आसु लाखिया ओंगा जों साइमानो दिनि फार्स्ट देव खायजाका हायफोर जों ताबुक सुदरा जों जे चिनि मानथानि तैने जे बथांमानि आ मानथानि जों साक्सेस बुंनाय बुनि जों उनो खबर आपडेट गाहाम तमायाखो हायपिनो जों वानसुगो मुंसादा मानो चिनि खाव पजो दङ दे मारा माना आबो जों लासिनि दङ खोना तेरसा सुंजांनाय खोना 10 तारिख तेरसा सुंजांनाय आसुंमानि यागुलो फाचातो जों बर नरनो माहाय देखा आम हायतो जों खोना खोनाया सामिया ताब किसिन पजो दङ जों मुंसादा मानो आबनो तैनो जों दिनि चिनि बुवाग्रा बजे साग्लायजा मुसुले लेखायनो चिनि हायं चिनि तिरपुरानि जतो चिनि तिरपुरा सारावनो जों तिरपुरा सांगै खलाया लाइ दङ ताबु जों अर कोनो पार्टिनि खलाया जास जों तिरपुरा सा हायनि बरक चिनि अ हावर दङ चिनि राजि मानानि माया दङनो जों बुम हाके मानो आबनो तैने जों दिनि माहाकिनि इन्डियान फ्लेग दिने मुसुले लेजेनि दङ दाय जों माकेनो जे चिनि बुवाग्रा जे मुक्त कलायनाय चिनि तिब्रा सारावनो जतोनो थानचांनि हिमानि कुनो पार्टिया जतोनो थानचांगैनाय चिनि मानथानि बाहाके मानो अब जों साइजोंना नांनाय हिमानि अबनो ना आं कबो गजारनाय ते जतोनो सानाबो मुसुंगो अबनो जतोनो थानचाके भागि जों पार्टी हियावै मागेनो जों थानचाके जों बाहाके मानो अब जों साइजोंलाय ताकासे सनामो सं पाइतको जे मुंसा कासे सना मानो माने ग तिप्रासरनि डिमान्ड बबसु ताइ कोटा डिमान्ड दं माने कोटा डिमान्ड तैनाय दिनि ताबसो बय नरक चिरि खलाय खरां तेसलाय दं अजे मुंसा माने माने अब ताम हाब किसा सलाय साइकिन गदि आमनो ताबुक सावानो नाइजे नरक जतोनो साइमानो जों जे पुरो हांगार स्ट्राइक दंनाय चिनि तिप्रासे एकर्डं खा आ तिप्रासे एकर्डं माने आ जागाव गोबां मा दंगो जों ताबुक इमप्लिमेन्ट खायजा गया आबो रंनो तैने जों मुंसानि सावो कक बायजो जों ताबो वासे बायसाना थांगांके जोंनो मर दिनि जों डाइरेक्ट कासा सागा हंके नरक अमहाय इंयावै अमहायनाय ता कासा अमहायनो नरक एक्सेप्ट दा खायंके जों माने जों जे नरक तामरनाय आबो जों नायो जों सानो नरक तामरनाय हिनि साइबो जों नरक अमहायना दिनि जों बेदक जायगाखौ आबोनि बागै जों साइ जे कक साइमिया मुंसा हन्दिनि जों बबरो मानाय बबु थान्यो मानाय साइमिया पियाबा हायं हाकटनि जतो बर रं साइमानो तामो तिब्रासे एकट ताम खालायजाखा जे चिनि ताकुक डेभिड मुरासिं बरंगना बथाङै दंमानि बबो सराय ससियेल मिडिया सावै थाङो चिनि तिब्रा सारक हानां बिनां खायजागै दङ बिदिसि निनि बायरानि बांलादेशि चिनर तिब्राव बांसुगै दंखा आबनो दैबो ब
माने बांलादेशनि बर' रखनो थिनि अ थायो जों सेंजाखै दंमाने न नरि जामान न हेंगे तेबो गोमा दं दिमान जे बो थाइ थांमाने अब हायरावनो तै मुंसे मुंसा हनै जों मा साव ब्लेक हामे मेडम हामबाय